Hi guys, hi लोगोफोर जोङो दायो शिलंआव थांदों आरो ना गाबोन फुङाव मोनहैगोन नै जों गेरेमसा दं हाय होन जों प्रेम हाय होन हाय we are going to Shillong goodbye हाय लोगोफोर खुलुमबाय good evening so दिनै 4 तारिख बा 4 जानुवारि 2026 जोङो नै दा बे समाव सरबेटा स्टेशननिफ्राय जोङो गुवाहाटी स्टेशनसिम थांगोन गेरेमसा आं आरो प्रेम नै जों नै प्रेम हाय होन आं इउट्युब चेनेलाव इन्ट्र'खौ होनानै लाबाय बिथाङा मबाइलाव बिजि जों दायो ट्रेन स्टेशनसिम थांगासिनो दं सरपेटासिम अके लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय इनिङालै इनिङा So guys जोङो दा सरपेटानि स्टेशनाव दङ टिकेट दानायनि टिकेट एक्सप्रेस चाहिए एक्सप्रेस जोङो दा टिकेट दानायनि गाइस एक्सप्रेस थांबाय लोगोफोर जोङो टिकेट दानखांनानै दा नै ट्रेनाव गाखोबायमोन ट्रेना ओरैबायदि मोजां बरिया भिउ मोनसे शट लाना होबाय स' आङो रिल्सनि थाखायसो लादोंमोन नालाय बेखौनो आङो एड खालामनानै होफाबाय ब्लग भिडिअआवनो नै प्रेम सिं बसुमतारी बिथांखौ आं सिरि सिरि खेबखुमागासिनो जुम खालामथाबनानै नोंथांमोनाबो नायनो हागोन बिथांनि उन्दुनायखौ माबायदि मावगासिनो आरोना लोगोफोर स' बेफोरबायदिनो जोङो इन्टारटेनमेन्टजों थांगासिनो दङमोन ओजोंहाय आंबो नै गोसो गोथारै एकदम बरिं उन्दुहां माहां उन्दुलांहां माहां गोसोजों जिरायगासिनो दंमोन आरोना लोगोफोर मा बुंनो मा मानो गोबां मानसिफोर थायो आरो बेखायनो भिडिअआव बारा बखिया आरोना डाइरेक्ट स' लोगोफोर बेफोरबायदिनो ट्रेनजों थाङै थाङै जों दान्दिसे उनाव गुवाहाटी स्टेशन मोनहैयो स' बेनि उनाव आं भिडिअखौनो भ्लग भिडिअखौनो स्टार्ट खालामनाय जायासै ओरैबायदि हुलुस थुलुस जानानै बेनिफ्राय हटेल रुम नागिरनायसै स' बेनि उनाव जोङो हटेल रुम थानो नागिरनायाव स' बेवहाय एड्रेस फिल खालामदोंमोन स' बे टाइमावसो लादों एसे भिडिअखौ अके लोगोफोर भ्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आं हानायमानिखौ दिन्थिलांनो नाजागोन हो गया ना पेमेंट फुल पेमेंट नो नहीं दो उन्हें जाने दे क्या बोल रहे हो हाय गाइस गुड नाइट हाय सो हेलो गोबां नागिर मोनसे रुम मेनेज खालामबाय जेन 600 रुपीस नै फेसिलिटि बिदि बिसना गंसे ओमफ्राय नियाव गंसे नै माबा गाहायाव बना लाबना फैबाय जों आच्छा सासेयाव 200 गोलैबाय जों साथाम ए नोंथां फैया थैबाय आं ए माने स' गुड नाइट गाइस जोङो गाबोन ओंखाम ए मोजां खोनायाखै गाइस व्हाट्स ए दास Hello guys, welcome to my shishi vlog. उधर लेट्रिन है वॉशरूम Hango. उसुबिदा नङा एसे
Naturally. Buजिदो आंबो नों मा गेलेदों? Nah, miền Nam này vào đấy. Ai Rumah moजाङानो kirim selana video lana vlog lana मा जाखो लोमजाफैबाय नामा देनां थाब फैनांगोन ना बेरायनो फैबाथाय एक्सपिरियेन्स लानाङो yang pagro udah lagi malam kisar satu di biaya maya siapa dokter nanti nama agak berarti nih meeting lesson tuh gue kita perlu kamu baru kasih gue kan kenai pin So guys, नै दा आं मा होनो प्रेमसिं बसुमतारी बिथाङा फन रायज्लायगासिनोमोन आरोना बेखौ आं खेबफुंगासिनोमोन नाथाय आं अडिअ'खौ होआसै दै अडिअ'खौ मिउट खालामनानै होनाया जाबाय प्राइभेसिनि खोथा थायो नालाय इन्टारटेनमेन्ट पारपसनि थाखायसो लागादोंमोन आं लानाया भिडिअ'खौ Indo